बाबु नों रिंखांखौ सिनायो? औ सिनायो। आं रिंखांखौ नांगौमोनलै। नों रिंखांनि मा जायो? आं नांथारगौमोनलै। नों रिंखांखौ नांगौब्ला बै हस्पिटालाव दङ। हस्पिटालाव? थांदोल'। दे बाबु दे। नोंखौ सोर बेबायदि खालामखो फिसा? सोर दुस्थ' मानसिया नोंखौ बेबायदि खालामखो? हो बाबु रिंखां? आदा नों बहाय माबोरै आरो रुफालिया मोजाङै दंना? बाबु आं बिसिनि न'निफ्राय ओंखारबोबाय। मा बुंखो नोङो? औ बाबु आं फैबाय। थेवबो नोङो रुफालिखौ खिन्थाहैथों। जागोन दे बाबु आं खिथाहैगोन दे। जागोन फिसा दसे रेस्ट लादो। आं रिंखां आं नोंखौ मारै लोगो मोनबावनांगौ? आंनो सिनायो आंनि पापि गासिबो गोरोन्थिया आंनिजों। नों आंखौ निमाहा होगोन ना आदा रिंखां? रुफालि दे जोंहा आमाय जामाय गेलेनो सानस्रिलायनि। मा नों दुगैनो गियो? नङा नों सानस्रिनो रोंना रोङा बेखौ सोंदों आं। आंथ' सानस्रिफेराखै थब्ल'फेराखै होनबाबो दे नों फोरोंदो ना। थोद जाम्बि सानस्रिनोखौनो रोङा जायो नोङो। फोरोंगोन ना सानस्रिनो? मानो फोरोङा जानो? दे नों सानस्रिगोन। नै नायदो होनबालाय। रिंखां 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 हा रुफालि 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 मा जाखो फिसा? फिसा, मा नों जाखो? मा जाखो? मा जाखो? फिसा? मा जाखो फिसा? उन्दुनाय मानसिया मानो सिखारखो? मा जाखो? दे उन्दुफिनदो फिसा। बेबारि हाजा बिनानाव रुफालिया हा मानो एसेबां दरसि दरसि थादों फालाय? मानो बिदि जादोंथाय आंबो जेबो मिथिया। आंनि मिथिनायाव दाखालै आंथ' मिथियाखै। आं नोंखौ मिथिबायसो सानदों। बिदिबा गाबोन सोंनानै नायबानो जाबाय। जागोन। रुफालि नों मानो दरसि दरसि थाबाय थायो? नङा आब' आं मानोबा दासान्दि रायलायनो बादों, फ्रियाव थानो बादों। आब' आं दिनै नोंजोंनो उन्दुफानोसै दे। जागोन दे हराबो थौबाय दे उन्दुनोसै। दे उन्दुदो होनबा। Come on! हगार रुखाव मानसिफोर! नोंसोर रुफालिखौ नागारहर। रिंखांखौ हगार! रिंखांखौ हगार! हगार रिंखांखौ हगार! हगार होनदां! हगार! हगार मानसिफोर! Hoklay! हगारलै! Hoggar! दा हगारथार! हगार रिंखांखौ हगार! हगार!
오가라 내린가고 오가. हगार साला बेखौ बुथारनां 다시 호 그래 나르크 아르 지브라 जोंनि थांखिया गासिबो सिमां जालांजोब्बाय माया मानो सिमां जाखो बस बै समायना हायनारि सिख्लानि खोथाखौसो बुंदों आं बस नोंबो बैखौसो गोसोनि मैहुर खालामगासिनो दं बस आजिखालि बयबो बिबार हानो बामब्लेमा सिखिरि थाखायो बैफोरखौ गासिखौबो कुइट खालायजोबनांगौ गुड मोनसे आइडिया बै सिख्लाखौ रिंखांखौ मेडिकेलाव दङ होननानै खोन्थायोब्लानो अब्लानो जों बेखौ मोननो हागोन नों थिगखौनो बुंदों अर्गा गो गोख्रैनो थां जागोन बस What a good idea! आब' आब' हो नों सोर जाखो आरो मानोबा नांगौमोन आं मा बुंनो आब' आदा रिंखाङा मेडिकेलाव जोबोद गोब्राब लोमजानानै दङ मा मेडिकेलाव दङ नोंखौ लिंहरनो थिननायलाय आं बिसिम फैदों गोसाथार बिदिब्ला आं थांगासिनो दं दे बिदिबा आं थांग्रोनोसै आब' दे थांग्रोदो दे रुफालि बबाव थांनो लोगोनाव थांनो बाजै थाब फै जागोन दे हौनै फैबाय बस फैबाय औ बैलै नोंनि रिंखाङा बबाव दं सना नोंनि रिंखाङा बाय गोजौआव रिंखांगासिनो दं माथो मोखां नायखो बस हायोबा बेखौ दानो जुनथायदो हगार पापी आयौ बस मोजां सोर बिसोरलाय ना सिनेमासो शुटिं खालामदों बेथ' जोंनि जारौसो बेथ' निसय बे साला जारौसो बियो आंबोथ' रोंखागौ फैथौल' बिसोर
बेटा ओइ बेटा होनो नै ओइ फै फै मा दङ फै फै नै फै बेटा नै फै आंखौ दालाबा दावलायखा नै माथो बिसोरो आं जोबायसोलै मोनबाय बिसोर हाब बेखौथ' रिंखांनो खिथानांसिगोन आं हाया बेथ' हारसिं बेथ' जारुवा माबा जासिगोन माबा खालायथारसिगोन बिसोरो हगार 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 Hey, नोंहा दिनै रावबो हिर' गैया है बहानि चाइनिज सिख्ला बायदि मोनदों नोंलाय हौवाफोरजों बुलायलायनो है नों आंजों बाय बिबार बारियाव मा फावबिलाय जाख्रुब नारखो ओजों फै आयु आयु जाख्रुब नारखो गोख्रै फै नों आंजों हायो मा फाव जाखो बिलाय बेथ' बाथ्राया गाज्रि जाबाय बेखौथ' दैयाव नाख्लायहरनांसिगोन आं याय Hey, get up. Go. Huh? Get up. Hey. Come on. Where? ओइ फाग्लाबो बोरैबा जाबायलै खारदो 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 ओइ खारदो बाबुरिखा रुफालिखौ जाख्रुबना बोना लांबायलै मा जाखो फिसा मा जाखो आयै फिसा फिसा लोमजानाय मानसिया अबाव थांनो नागिरखो दाथ' मोनाबाय मा खालामबावनो बेवहायनो जोङो दिनै हरसेखौ जेरैखि जायाबाबो थाथ'नांसिगोन नङा आदा थ' एसे थांबावदिनि बे एथ' हाग्राबारियाव मोनायावनो नागिरबावनोसै फै आदा जेबो नङा हरै ससे थांबावथारनिथ' हेद आं ओंखाम उखैनायजों मेंनायजों बोरैबा मोनबायलै हरखौनो थादिनि बेवहायनो दे फै आदा फै हाब एफा गुदु हाग्रायाव मोनागौना मानो थांबावब्रा फैलै आदा ससे थांबावदिनि हेद आं थांनो बाथारबायलै फै बैसिम नागिरहैबावनि
ओइ बाबु रिंखां नाय सोरांबाय थौ सिखारदो नागिरहैदिनि बेबा बबेथिं लांखोलै दैयाबो माथो खाथियाव दंलाय थ' मोखां सुहैनोसै हनै आदा बै मा जिनिस बेलाय मानसि गोथै नामा बेथ' मानसि गोथैसो हिनजावनो हौवा जाखो बेलाय बेथ' रुफालिसो माथो जारुसोलै रुफालि नों मा जाखो माखासे माबादे थ' बोरियाव लादो नोंखौ बुथारनो गालांबाय बिसोरो थ'दो थ' रुफालि नोंखौ गालांमारबायसो रुफालि जारु नोंखौ बुथारमारबायसो मेगना खेव रुफालि मेगना खेव रुफालि नों आंखौ बिखायाव हांमा गालांबाय रुफालि नोंखौ इसेबां अनोमोन आङो नोंखौ अननानै टाउन सहरावबो दोनलाङोमोन आङो रेस्टुरेन्टनिफ्रायबो लायलायोमोन आङो साला जाख्रुब जुख्रुबफोरखौ हगारथारनो नाङा सालाफोरखौ दिनैनिफ्राय नों आंखौ नागारलांबाय आं सोरखौ जारौ होनानै अनबावनो नोंखौ इसोरा सोरगोफुरियाव मोजाङै मोजां जायगा दोनथोंसै नोंनि थाखाय आंनि जिउआ हांमा थासिगोन रुफालि आंनि जिउ लामाया गोजान बेसेबा गोजान आंनि जिउ दिङाया गुवार लैथो गेजेराव माब्रै आं सौहैबावगोन आंनि लैथो रुगुं माब्रै आं मोनहैबावगोन हान्थिनाय लामानि थांखिसिम नोंनि थाखाय आंनि जिउआ हांमा थाबाय नोंनि थाखाय आंनि जिउआ हांमा थाबाय आंनि जिउ लामाया गोजान बेसेबा गोजान अनसायनाय बिबाराबो जयैनो सिरिलांबाय हान्थिनाय लामायावबो आं दिनै मेंग्लिनांबाय अनसायनाय बिबाराबो जयैनो सिरिलांबाय हान्थिनाय लामायावबो आं दिनै मेंग्लिनांबाय बिखांनि खामग्लिलांबाय रजे गोरबो आंनि बायफ्लेलांबाय
अन्नायनि बान्दोआ गुबुलांबाय साननायनि लामायाबो जोबथाहैबाय आंनि जिउ लामाया गोजान बेसेबा गोजान गोरबोनि अनजालिया दिनै फैमाल जाबाय सुजुनाय देंखोफोरा दिनै गोमोरलांबाय गोरबोनि अनजालिया दिनै फैमाल जाबाय सुजुनाय देंखोफोरा दिनै गोमोरलांबाय माब्रै आं सहायबावनो रजे माब्रै आं थांना थानो मिजिंनि देराया बायफ्लेलांबाय थांखिनि लामायानो थुंगेहैबाय आंनि जिउ लामाया गोजान बेसेबा गोजान आंनि जिउ दिङाया गुवार लैथो गेजेराव माब्रै आं सौहैबावगोन आंनि लैथो रुगुं माब्रै आं मोनहैबावगोन हान्थिनाय लामानि थांखिसिम नोंनि थाखाय आंनि जिउआ हांमा थाबाय नोंनि थाखाय आंनि जिउआ हांमा थाबाय आंनि जिउ लामाया गोजान बेसेबा गोजान जाख्रुब आरो नाख्रुब जिउब्ला माथो रिंखाङा थैबायानो बिनिफ्राय जिउआबो गैबावलासैनो शेष सिमाफोर मोनसेबाय हनै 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 खादो हनै बरिया बाव दं नाम्बार खिथा जौसाय मा जाखो बस जाख्रुब आरो नाख्रुमोना दाबो माथो सफैयाखै बेनोथ' साननो गोनां ना लामाफ्रावसो माबा मोनसे जाबाय जानो हागौ लामायाव माबा मोनसे जाबाय जानांगौ दा जों मा खालामनांगौ बेनोथ' साननांगौ बाथ्राया बस जाख्रुब आरो नारखोमोना जाख्रुब नारखोमोना मा जादों बुं मा जादों
बस जाख्रुब नारखोमोनखौ रिंखाङा फुथारनानै थांबाय हा बिदिब्लाथ' जानाय नंला थ' खादो सिगोनानो हा बेरेमोदैखौसो बावगारदों थ' जेब्ला आयौ जेब्ला रुपालिनि जिउखौ फोजोबनानै गोजोननाय मोनदों नङा होमबा औ गोजोननाय मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों वाइ आइदै रन्जित फिसा न'आव गैया नामा ओजों फैनायसाय मानोमोन आफा दसे जिरायथ' माबाफोर खोथा दं नामा आफा आइ रुपालिया दिनै सप्तासेयानो जालांबाय बियो न'आव गैया बबाव थांदों फालाय आफा रुपालिया बहा दं आंनि बायदिब्ला बेखौ नागिरनायासो साबसिन जासिगोन आफा नंगौ नामा औ आफा बिदिब्लाथ' जों गाबोन ओंखारनांगोन बिहामजो आइयाबो ओंखारफादो जागोन आफा बिदिबा जों गाबोन फुङावनो ओंखारलांसै आफा जागोन दे फिसाफोर ओरे रुपालिनि जिउ लाग्राया नोंनो नङा होमबा औ आंनो रुपालिखौ नोंनो नांगौमोन औ बे आंनि जिउमोन बिनि खिथेराखौआ गैलिया नों जे खिथेर ओंखारफिननो हाबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय रिंखां नों नोंनि गोसोखौ हमथानो नाजादो मालाय जाथारबायब्ला माथो खालामबावनो दे बेफोर गासिबो भगबाननो गेलेहोनायसो बैनो खोमानानै लाया हो बहा गारिखौ लाखिलाय हाबाब फिसा मा गोदाव सोराव जाखो हाबाब फिसा हा मानो बिदि जाखो नोंलाय गोदाव सोरावलाय आयै फिसा एसे धैर्य हमदो लामा दे नागिरबायबाय जोङो फिसा थौ न'आव थांफिन दिनै थौ
फिसा सासेयानो गोदाव सोराव जालायलांबाय नोङो फिसा नारला फिसा जारुआ बहा दं बुंनाला नों मानो सिरि थाखो बिनानाव रुफालिया बहा दं बुं फंबाय बिनानाव रुफालिया बहा दं आयं आरो आदा बाजै आं आरो मा बुंबावनो जार'आ बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय हो गोमोरलांबाय बेफोर माबोरै जानो मोनखो नों आंखौ निमाहा हो आयं बेफोरबायदि माबोरै जानो मोनखो अफेमोननि फावजोब बियो आं गिनायनो जाना सासेल' बिनानावमोन रुफालि आंनि गोरबोनिमोन आरो बिनानाव बिदिब्ला सिगाङावनो लाहार फाहार खालामनो हागौमोन ना फिसा मानोथो खोन्थायाखै नोङो फिसा जोंनो बिदिब्ला रुंसारि गथ'आ नोंथांसिममोन नामा औ नोंथां आंनि गथ'आ मिथिनायाव नोंथांनि फिसाज्लाजों मा बिदिसोमोन आदै रिंखां नों आंखौ निमाहा होदो फिसा आंनि गोरोन्थिनि थाखायनो आं दिनै गावनि फिसाखौनो खोमा लानाय जाबाय नोंथां जोंहाथ' बेखौ मोनफिननायनि राहा गैलिया आं सानो बेफोर गासैबो इसोरनि माया गेलेनाय नंगौ आदै बिनानाव रुफालिया फंबाय रिंखांनि बिखायाव रोजा रोजा हांमा गालांबाय नोंसोर जोंखौ निमाहा होदो आदै आइ आं मा खालामबावनो आइ आयं बिसोरो बेबादिनो बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बेबादि नाजाबोगासिनो दंखायोमोन बिसोरो नंगौ आयं दालाय माथो खालामबावनो आं दिनै मेंग्लिनांबाय